हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि बे समायना ब्लगाव बरायहरनाय जासिहरनाय थालायबाय। आंनि बे चेनेला गोदान जाफिनबाय आरोना। सिगांनि चेनेलनि नामा सम्पा बर'मोन, बियो बे चेनेला गैला, डिलीट जाबाय। मानोना जोंहाना चेनेलनि नामा आंनि जाबाय, ओमफ्राय इदि मायाबा जोंहा हासबेन्डनि नामाव जादोंमोन आरोना। ओंखायनो बे चेनेलखौ डिलीट खालामबाय। अन्नानै प्लिज आंनि चेनेल गोजामनि लोगो नोंथांमोन आंनि बे समायना ब्लग चेनेल गोदानाव हाबफैनानै प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होफिनदो। मानोना आं दा गोदान खुलिफिननांगौ जाबाय आरोना। ओमफ्राय दा बेनोसै खोन्थाया, अन्नानै प्लिज सोरबाफोर नुसनबायदोबा साबस्क्राइब खालामनानै होफिनदो आंनि चेनेल गोजामनि लोगो नोंथांमोन। ओमफ्राय नै जोंहा दिनै ओइ बोराया माने मा होनो खामफ्लाय बानायनो नागिरदों आरो इयो। जोंहा माने खामफ्लायानो थोआ नालाय ओइनो बानायगासिनो इयो जिरायना हारसिंनो। नै फिसाजोआ। ओमफ्राय दिनै फिसाजोआ आंखौ मा जादोंथाय माने भिडिअ लानायनि मासे दिनै मामि भिडिअ लानाङा होननानै जागासिनो मबाइलखौनो सेनानै माने माबा खालामना फैबाय दं आरो इयो। दिनै मबाइल भिडिअ लानाङा होनना दानना फैगासिनो इनै दा। ओमफ्राय थगायनानै गेलेहोनासो दोनहरबाय। दिनै मा जादोंथाय बेहा माने भिडिअखौनो लानो होआखै, ओइनै बानायगासिनो आरो इयो। नांबाय नामा खर'आव? नांबाय? नोंहासो बियो आरो खर' नांबावबा मा जागौमोन दालाय? ओमफ्राय जोंना मैयायो ओरैबायदि खुया खुदों माने सान्दुङानो ओंखारनो हाखायाखै आरो। ओरैबायदि खोबथेजोबना लादों माने बाहेरायाव गुसु ओंखारनो हाया। ओमफ्राय दिनैसो खम जादों आरो मैयानिसाय। मैया माने सान्दुङानो ओंखारखायाखैमोन, दिनैसो ओंखारदों। ओमफ्राय दिनैबो गोजानाव एसे नुहुरो आरो। मैयाथ' इसोर ससे लामायावनो सिनायलायनो हायो, ओरैबायदि खुया खुखादों। ओइ मेथाइयाबो माथो खालिसो। मेथाइयानो खालिसो माथो। दिनै एसे माबाबाय आरो मोजांसिन जादों मैयानिसाय। निहिरानो दाबो खुगायाखै। मैयाथ' जे बांसिनसो बावमोन, दिनै बारा गैया, एसे खमायदों। मैया सान्दुङानो ओंखारखादिया। मा खालामार आं दैखौलाय? खामफ्लाय बानायनो इदिनो गोलाव बानायखा। ओइ नै ओमफ्राय इखौ मानो इदि होलाबायदो? इदि मानो दोदो? मानो दोदो इदि? बानायगोन ओमफ्राय बोरैबा माबाफोराव नांबा मा जागोन आखायाव हनै? होबाय होनाया माथो खारबायसो थायो हानाया। आथिङावल' हाबजादै, आखायावल' दोना ला नोङो आखायाव। नै बानायखांबाय। खालामगोन। खामफ्लाय गोदाना बानायखांबाय मालाय। बिफा फिसा सानैबो जिरायनो हासिगोन दै। बिफा फिसा नों हारसिं जिरायगोन? बा माने गावहासो हारसिं जिरायोनो। बानायना बानायाखै? गावनो बानायदोंना बानायाखै होननानै गावखौ देखायदों हनै। ओइलाय देखायबाय दा। फै आख' खाथियाव। माथो इलाय आथिङालाय बोरैबा जाबाय नामा? हाबसनखो नामा फिसानिया? ना हाबसनाखै दिनखा? हाबसननाय बायदि नुदों माथो। ना हाबसनाखै? जाबाय होनबा। ओइयो जाबावगोनसो माथो। फिसाबा इयो गंथाम जाबावगोन खोमा, ओमफ्राय गोलावा थोबबो बानायखाना होदो।
bisa sapa iku donaंगौमोन aku Kian sapa. sana गावानो हायो इखौनो मालायखौसो नागिरलाबायो बिदिनो आनिनोबो टेबुल फिसा लेखा फरायग्रा बानायना होनांसिगोन ओइ सुवालासिनो मानो जादो लेथ्रा बाथ्रानो सुवालासिनो इदिनो जाबाय इसोर माबा सुगैदो प्लाइ बानायखांबाय गंनैल' खालामबाय आरो दंबायमोन गोलावा गंथाम जागौमोन ओमफ्राय नैहा खदालखौबा मानो लादो मा होनदोंमोन खि गारनो ओमफ्राय खि गारो इजोंनो एफा लेथ्रा आङो दाउनि खि गारनो सुगै गावनि खि गारग्रासो इयो दोनदो बिफा फिसा मा गेलेदो hayakin mato. Oh. Gila. Haken ala. Ay, tatar sih kamu. Ang siapa? Kunci budan ya bapak ke? Oh, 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 pa, biar mai dek, pa, ayo, ayo lo kamu ini di kabar. Ayo lo genang go, kuton. Lu gugu apa di kabar? Lu gugu apa di kabar? Nah, ayo. Pare mau aku ngorong ini botol lah. Ayo, gulang ba.